घरि गानहोनानै आंनि हिन्जावखौ मा खालामखो बे डक्टर बाबुआ फाग्लासो जासिगोन आं माने आं नोंथांमोननो मोनसे खौरांसो होननायदों दिनै ब्लग टाइप हाखु दाखु आं दंफैयो निउर'थेरापिस्ट डक्टर थुब्लाव बिथांनियाव ओमफ्राय इमारजेन्सि फैदों ओमफ्रायहाय खोथाया जाहैबाय दा घरिनिबो रिच वाच थेरापि खालामगासिनो दं बिथाङा नोंथांमोना मिथिखागौ ओमफ्राय बेखौहाय इन्टारेस्टिंबो सार्टिफिकेट लाबोदों आं दा देखायगोनथ' सार्टिफिकेटखौ मा जादोंनो मिथिबाय बेखौहाय सासे आदानि बाजै बे गानबाय आरोना ओमफ्राय बे आदाया बुंगासिनो मैयानिफ्राय गानदोंनो मा फाग्ला घरि हरखो बे आंनि हिन्जावनो रेस्टखौनो लाला जाहैदों मायाव रेस्ट लाला होनोब्ला मालाबाबो बिदि खामानि मावफेरामोननो ओमफ्राय बुंखानायमोननो आरोना बिथां डक्टर थुब्लावआ ओमफ्राय मालाबाबो खामानि मावफेरा मैया हराव हरसे खामानि मावदों जाहैदों सिबस्रांजोब्बाय न'आ मोननै मोनथाम नालाय जे रुमफोरखौ मालाबाबो दांफेरा हरसे सिबजोबनानै साफा खालामजोबनानै आरो दाबो फुङावबो खामानि मावगासिनो दंबायो जाहैदों मा फाग्ला घरिया सलिमारथ' बेना जागासिनो बे आरोना रिच वाच थेरापिया मा बुस्थु नोंथांमोनाबो माबायाव नायनो हागोन आजिखालि गुगोलावबो नायजायो आरो इभेन वाट्सएपनि बै जाय AI साइडआव टुल थायो बावबो नायनो हागोन ओमफ्राय बिगुरालाय बेलेगसो बोरैबासो खालामहरबाय नामाब्रा आंनि हिन्जावखौ जालागासिनो डाइलगा बे आदाया दहाय आं थांदोंमोन नालाय ओमफ्राय बे आरो मैयानिफ्राय गानदों आरो माखासे मानि रिच वाच थेरापि माने बावहाय जेरैहाय रासिफोर नायग्रा माग्रा थायोना बैफोरो जेरै प्रेडिक्ट खालामो बेबायदिनो बिसोरो घरियावहाय वाल क्लक ओमफ्राय बेवहाय बिराद एक्सपार्ट आरो ओमफ्राय गोबां आं खोनानो मोन्दों सोरबा मोजां मोननायजों गारलायनाय बोरैहाय माबाफिनगोन बेफोरनिबो सोमोन्दो गाज्रिफोरनि बेफोरनिबो बेखौ अर्डार होदों जाहैदों गोबां माने प्रेडिक्ट खालामो कालार नोंजों माया मेचिं जागोन नोंनि डेट अफ बार्थ माबा माबि बेफोरखौबो माखासे प्रेडिक्ट खालामनानै ओमफ्राय रिच वाच थेरापि नैबेखौ खालामो बिथाङा इभेन टाइमा जाबाय दायो नैबेखिनि इभेन बावहाय बिथाङा थेरापि सेन्टार बावहाय ओमफ्राय बावैसोनि उनाव बिथांनि थेरापि सेन्टारा शिफ्ट जासिगोन मोनसे गोदान बिल्डिंआव ओमफ्राय नैबे सार्टिफिकेट बिथांनि कमप्लिट खालामनाय मा होननानै बियामोन औ एक्सुवेलि मा होननानै बियामोन मा होननानै बियामोन जोंना ल'आ माबा बाजैया एसे मथि नालाय दा बे मथि जानाया बिदिनो उन्दुबाय थानायनिफ्राय जादों खोमा ओमफ्राय बिराद खामानि मावनायनि हरदोलै होनना बुंदों बिराद खामानि मावनायनि हरदो होननानै बुंनायखाय हरनानै बे आङो नन स्टप खामानि मावबाय थानाय मानसियाबो एसे मथि नालाय एबार खामानि मावनायजों अट'मेटिक हामबोसिगोन दा बेबायदि मावबाय थासिगोन आरो बे कन्टिनिउनो जेब्लासिम बे घरियाव गानबाय थागोन अब्लासिम माबा फुनानै दोनबा मावनाय नंला अके फाग्ला बुस्थु खालामो आंबो गिनानै ओंखायनो मालाबा फुनानै दोनो आं मोनसे लादो माने बहुदआ लांदों इभेन नट बेल' जोंनि आं बुंलाया लिडारफोरबो लांदों खामानि होनायखाय माने सासेनि उनाव सासे फैगासिनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांखौ बोरै मार बियो बेखौ सोंनानै लानो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै होबाय बेखिनियानो आं फैसा हावलाद लांफैथ'दों बिथांनावहाय माबा गय गायहोगासिनो दं बिथाङा ओमफ्राय आं हाजिराफोरखौ नायदों नालाय ओमफ्रायहाय जोबसिगोनानो दा बेखिनियानो आरो सिम्पोल आं ब्लग होबाय ओमफ्राय आंनाबो नै माबा माबि लांबावनांगौ जाला मेलेमफ्रानो थांलाय फैलाय ओमफ्राय नैबे लकेसना थेरापिस्टनि थाखाय नोंथांमोना बैयावहाय MRM हस्पिटाल दंना नै मेम'रियेल फिसाल' नुहुरबाय नैबे क'क्राझारनि KFC दं नायल' जाल' मोनसेल'खा नैबे सेरना नैबे बे KFC सेरावनो नैबे बिल्डिङावहाय टट' बानायग्रा नर्थ इस्ट फाइनान्स बेंक गोजौआव आरो बेना चेम्बारा दायो बे बेयाव दोनथ'बाय